बर' दा ग्रेटेस्ट इडियट UPPLनि जेननायखौ BPFआ लुबैयो आरो BPFनि जेननायखौ UPPLआ लुबैयो। थामहिनबा बर'नि जेननायखौ बर'आनो लुबैयो। नाथाय बर'नि जेननायखौ बर'आ बेसे लुबैदों? बर'खौ बेसे सोंखारिदों? फेजेननो बेसे नाजादों? UPPLनि जानानै BPFखौ बखिनो आरो जावनो दंबोला जावबावदो, बखिबावदो। BPFनि जानानै UPPLखौ जावनो आरो बखिनो दंबावोब्ला बखिबावदो आरो जावबावदो। मानोना जानांगौ बर'फोरा 50-50 जाजोबनो हायाखै। आद्रा दंबावो। आद्राखौ आबुं खालामनानै बर'खौ गाब्र'होदों। खर'आव गोबोर गोनां बर' नेताफोर। दावहारु, नाथाय जुजिदों सोरजों? जेनदों सोरजों? जावदों सोरखौ? हिर' दिन्थिदों सोरजों? खेबसे नङा खेबनै जेनबाय आरो जेनगोनखौ रोखा नुहुरदों। थेवबो लामा लानो रोङा। सानावबो आन्दायदों, सोलोंनो रोङाखिसै। आबोरा सिबोरा, नाथाय बेबो गावजोंसो लाजिया। नोंसोरहा गन्थं गैया, खर'आव मा दं? बिदा फंबाय रानना जानो रोंलिया। मोख्रानि फिथा राननाय सल'खौ खोनायाखै नामा? गाव राननानै जानो रोङाब्ला गुबुनजों माबायदि खालामजायो? गावनिखौ जोगारनानै गुबुनखौ बार'सा खालामदों। बावबाय थगायजाबोनायफोरखौ फारनैथिंबो दैखांना होदों बिसोर। गोजौआव दैखांनानै ओरैबायदि गारखोलायना होगोन, हारा आखाइ गन्थं जेबो सिनाय मोननाय नङा। गेब्लेजोबगोन। रोजा रोजा जिउनि सोलाय थैनि सोलाय लाबोनाय BTC आरो BTRखौ लाबोनायनि उनाव गुबुननो हगारना होनोसै नामा? बे माबा सोलो गोरानि आखु जादों नामा? नोंसोरनि थैयाव मा दङ? अमानि थै दङ ना बोरमानि थै दं? आं नोंसोरनि फारनैथिंबो खोनासंबाय। फारनैबो अभार कनफिडेन्ट। फारनैबो बुंदों गावसोरसो देरहागोन। नाथाय खेबफ्रोमबो फारनैथिङाबो जेनबोदों। बेनो जाबाय सोलोनि नेरसोना। इडियट, इडियट, इडियट। बर' दा ग्रेटेस्ट इडियट।